खुलुमबाय लोगोफोर दिनै गोदान मोनाबिलि सम लोक्षि फुजा दिनखौ लानानै दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबाव फिन खेबसेबाव नुजाफैफिननाय जालायबाय आरोना स' आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै इसोरनियाव मोजाङै दङ दिनैहाय हेपि लोक्षि फुजा दिनखौ लानानै दिनै आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनै नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै नोंथांमोनहा एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आरोना देहायाबो बारा मोजां नङा आंबो गुजुगासिनो आरो लोगोफोर गुजुदों गगा मोनदों जै गुजुबाथाय गुजुबाय नोगोद गोबाव गोबाव गुजुनो नागिरो खारद'नो नागिरा आंना दिनैनि कन्डिसना जाहैबाय लोक्षि फुजा दिन फैलायबाय आरोना लोगोफोर लोक्षि फुजा दिन फैलायबाय बयहाबो थाखा फैसा बे समाव नोगोद क्राइसिस जायोना नोंहाल' नङा आंहाल' नङा बयहाबो बिदिनो एसे एनै माबा जाखायो आरोना क्राइसिस जाखायो जोङो बेबायदि समावहाय जेरैनिफ्रायबो हाबनो गैयै टाइमावसो जाखायो नालाय बियो आं बेखौनो बुंनो सानोदि जाय बिथांमोनहा उन्दै उन्दै गथ'फोर सायाव बुंनो सानदों आङो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानोदि सोरबा सुबुङाहाय मेरला गोबां माने ओरैनो खस्थ' मस्थ' न'खर सोलिना जानाय दङ आरोना गोबां मानसियानो गोबां सुबुङानो दासिमबो जौगानो हाया जोंनि बर' सुबुङाव मेरला मानसिफोर दङ गोबां मानसिफोर दङ रंजानाय बोथोर समावबो बेरायनाय बोथोर समावबो फुजा देवल समावबो जों गोसोबादि बेरायनो हाया आरोना जायखि जोंनि देरफुनाय गथ'फोर आरो आंनि आंगो लोगोफोर गैयिखौ मा खालामनो लोगोफोर ना गैयाबाथ' जों जेरावबो नागिरबाबो मोनखाया जेराव रावनावबो बिनानैबो मोनखाया जाहैबाय दा बेखायनो दुखु खालामनाङा आरोना सिन्था जानो नाङा फैगोन थांगोन आरो फुजायालाय देग्लाय बेरायनो मोनाखै खालमासिफोर बेरायनो मोनगोन बेफोरबायदि माबाखौ लानानै थानांगौ आरोना गोसोआव दुखु लानो नाङा आंहाबो बिराद क्राइसिस दा बेबायदि बोथोरावबाथाय नोगोद माबा जायो आरोना आं दिनैसिमबो उन्दैनिफ्रायनो दासिमबो आं गोसोबायदि माबा खालामनानै बेराय मोनाखै आरोना गोसोबायदि माबा खालामनानै आं फैसा थाखा लानानै आं बेराय मोनाखै दिनैसिमबो बिमा बिफाया जेखौ हरो 50 थाखाबाबो 50 थाखाजों थाङो आङो 100 थाखा हरबा 100 थाखाजों थांगोन आङो बेबायदिमोन आरोना गोदोथ' जोंनाथ' बिमा बिफाया बुरजा हरखायामोन नालाय दासिमबो आंबो बिदिनो आरो बुरजा माबा आंहाबो न'खराव इसिबां अबस्थाबो गैखाया नालाय दा बेखायनो बिनानै लाब गैया आरोना जायखौ हरो बेखौनो गोजोननानै थानांगौ जायो आरो दा संसार जालायनायसो जाबावबाय आंबो दिनैसिमबो गोसोबायदि थाखा फैसा लानानै आं बेरायफेरनो मोनाखै आरोना जिखुनु जाया फुजायावनो होन दुखु खालामबाय थानानै माथो लाबबावना गैयिखौलाय आरो माथो जाय जोंनि देरफुबोनाय गथ'फोरनि सायावबो आं उन्दै उन्दै फंबाय बिनानावनि सायावबो आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो नागिरदों फंबाय बिनानावमोन नोंथांमोनाबो गैयिखौ बिमा बिफानाव दाबि दावा खालामनानै बिनानै लांनो नाङा आरोना गैयिखौ गैया बिमा बिफा मालाय माथो गैयिखौ गैया होनखागोन दङबाथ' हरखायोना मानोथ' हरा जानो गाव गावनि फिसा एसेबाबोथ' हरखायो हरनांगौ उफाय गैखाया बायद'था जाखायो दा सोरबा मोनथारै बेरायनो हाथारै अबस्था गैथारै बेफोरबायदि सुबुंफोर जोंनियाव दङ दा बिथांमोना गोसोआव गाज्रि मोननो नाङा आरोना बिमा बिफानाव एथ' नांगौ उमुक नांगौ फोरला नांगौ बेफोरबायदि बिनानै जेबो लाब गैया गैयै समावहाय अहाय मोनना हरनो बिसोरनालाय ना दा बेखौ साननानै नोंथांमोनाबो
बिमा बिफानाव गाव गावनो गोसोजों साननानै नायनानै जाहाथे बिनानै दालां बिनो नाङा बिनो नाङा दंबाथ' हरखायो आरोना हरखागोन एसेबाबोथ' रानना होखायो बयनाबो बिमा बिफाया नों दाबिनानै लांगोन दैख'ना लांगोन बिमा बिफाखौ खस्थ' होनाय जागोन दा बेनिखायनो लाब गैया आरोना लोगोफोर गाव गावनो जेरा मोनफिननाय जायो गाव गावनि बिमा बिफानो जेरा मोननाय जायो ना ओंखायनो दाबिनाय बेफोरबायदि दाबि दावा माबाखौ गोसोआव लानानै बेबायदि माबाखौ हुदाखौ लानो नाङा आरोना मालायजों लोब्बा होनानै न'खराव दुम दाखाल खालामनाङा मालाय गोनाङा गोनांसै आरो माथो बुंबावनो गैया गैयिखासै गैयिखौबो गैयै होननानै साननानै लानाङा नाजानांगौ जुजिनांगौ साक्सेस जानो मिजिं लानांगौ ओरैनो बेखार थानो नाङा जोङो बयनाबो आथिं आखाइ दं मावनानै जानांगौ खामायनांगौ बिमा बिफाखौल' आसा खालामनाय जेबो जाया आरोना दानि दिनावहाय बिमा बिफायाबो जेनाखि बिमा बिफा बेसेबां माखौ मा खालामथ्र'नो जायो आरोना ओंखायनो बेफोरबायदि दाबि दावा बिला बिला खालामनायखौ एसे माबानांगौ आरोना खम खालामनांगौ दङबाथ' हरखायो गैयाबा गैया आरो माथो गोबां बुरजा बुरजा गथ'फोर खांनाय दङ बिथांमोनहा दङब्लाबो एसे एनै दङब्लाबो 10 थाखा 20 थाखा बेसेखिनियाव राननानै हरनो हानाय जायो बेफोरजोंनो गोजोननांगोन आरोना फिसा बुरजा बुरजा गोनांफ्रा आरो माथो सोरनाबाथ' 7-8 जन गाहाम फरियाल जानाय दं आरोना बेफोरबायदिनो साफ्रोमनोबो 500-1000 रानना हरनांगौ जायोबा बयहाबो न'खरा गेरेबलांगोन आरोना ओंखायनो दाबि दावा खालाम आरोना लोगोफोर बिमा बिफायाबालाय अबेनिफ्राय एफा बुरजा फिसानो मेनेज खालामनो हानो ना 7-7 गाहाम फिसाफोरनो आरो गावसोरनो नांगौ जानाय लोंनाय खरसा नांगौ न'निबो खरसा नांगौ जायो दा बेखायनो बेफोरबायदि जाखौ मोनदों बेजोंनो गोजोननाया मोजां आरोना दिनै माबाया बारा माबा जागासिनोलै लोगोफोर मावबाय मबाइल माबायाहाय दुखु दा मोनसै आरोना मावगासिनो आरो दिनै हेन्डेल खालामनो हाया जागासिनो आं बोरै जादोंथाय दुखु मोनलायनो नाङा आरोना हरनो हायाबाबो फैगोन थांगोन फुजायालाय देग्लाय बेराय मोनाखै खालमासि बेराय मोनगोन सिन्था खालामनाङा आंबो बिराद क्राइसिसाव दं दा आंनो जेबो गाननाय जोमनाय ड्रेसखौनो बायनानै लानो हायाखै आरोना गोदान बोसोरनि गोदान फुजा दिनावहायनो आं जेबो गाननाय जोमनाय बायनानै लानो हायाखै मात्र बुरिनोल' दख'ना खुनुरुखुम होनो हाबाय आरोना आंथ' गैया बायनानै लायाखिसै उफाय गैया बिसोरखौबो नायनांगौ जायो अननांगौ जायो नांगौबा आंनानो गैया जाथोंसैलै होननानै हरबाय आं लायहोबाय आंना जानला मोनलायैनो जासिगोन बे होननानै दिनैनि टपिकआ बेखिनियानोसैमोन मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो आंनि बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थि जादोंबा सोरनिबा देहाफ्राव नांदोंब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थाबाय बाय बाय लोगोफोर।